Welcome back to my YouTube channel. गिबियावनो आंनि YouTube चेनेलनि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। लोगोसेनो आंनि YouTube चेनेलनि साफ्रोमबो साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा अननाय सिबिनाय आरो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननो बयनिबो जासिनाय जाबाय। सारा BTR ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे जोबोद मोजां खौरां। बे मोजां खौराङानो जाबाय आथिखालाव सोलिबाय थानाय BTR सरकारनि दैदेननायाव मोनसे हानि मेला सोलिगासिनो दङ। बे हानि मेलाया मैया 12 डिसेम्बरनिफ्राय फैगौ 22 डिसेम्बर 2022 मायथाइसिम सोलिगोन। बेखायनो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमबो नोंथांमोनखौ आंनि नैबे YouTube चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनाय जायो। नोंथांमोना गाव गावनि हानि थाखाय समस्या दङब्ला एबा जेंना दङब्ला नोंथांमोना नोंथांमोननि साखाथियावनो थानाय रेभिनिउ सार्केल अफिसाव थांनानै गाव गावनि हानि समस्याखौ मावनानै लानो हागोन। जेरै नोंथांमोना सोरबाफोर लेन्ड सार्टिफाइड गैयाब्ला नोंथांमोना लेन्ड सार्टिफाइडखौ दिहुनना लानो हागोन। सोरबा बिथांमोना जमाबन्दी गैयाबा जमाबन्दिखौ दिहुनना लानो हागोन। आरो जाय बिथांमोना हानि मुं एबा गाव गावनि हानि थाखाय मुङा जुदि गोरोन्थि दङब्ला बै गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै लानो हागोन। एबा जाय बिथांमोना गाव गावनि बिमा बिफानिफ्राय मुंखौ ट्रेन्सफार एबा सोलायनानै लायाखैब्ला बै बिथांमोना मुंखौ ट्रेन्सफार खालामना लानो हागोन एबा सोलायना लानो हागोन। एबा जाय बिथांमोना गाव गावनि मुंखौ सिटा बहियाव सिखाङाखैब्ला बै बिथांमोना गाव गावनि मुंखौ सिटा बहियाव थिखोना लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय दानि BTR सरकारा जोबोद मोजां सुबिदा एबा खाबुखौ होदों। नोंथांमोना थाइसेबो थाखा गारालासिनो एबा थाइसेबो थाखा होनालासिनो बिना फैसायावनो नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ हा हुनि जेंनाखौ मावनानै लानो हागोन। दा बेखायनो नोंथांमोनखौ नैबे आंनि YouTube चेनेलनि गेजेरजों जाय बिथांमोना मोनथिनानै मोनदों एबा खोनानानै मोनदों बै बिथांमोना नोंथांमोना गाव गावनि साखाथियाव थानाय माखासे जोंनि बर'नि गेजेराव जाम्बा जाम्बि माखासे संसार जाबोनाय सुबुंफोर दङ। बै बिथांमोना आथिखालाव जे मिडियानि खौरांखौ बिथांमोना मोननो थाङा एबा बेफोरबायदि नायनो एबा रोङा। बेखायनो जाय बिथांमोना नैबे आथिखालाव सोलिबाय थानाय एबा बर्तमान सोलिबाय थानाय जे हानि मेला, बे हानि मेलानि जे हानि समस्या बेखौ फोजोबना लानाय बे सुबिदाखौ जा होदों सरकारा, बेखौ जाहाथे साफ्रोमबो जाम्बा जाम्बियानो जाथों, गोरों गोरायानो जाथों, गोरिब गुन्द्रायानो जाथों, बै बिथांमोना जाहाथे बयबो मिथिलायो। बेखौनो आं मोनसे नोंथांमोननि सिगाङाव रिकुवेस्ट एबा खावलायहरनोसो सानदों। जाहाथे नोंथांमोना जाय बिथांमोना बेफोर खौरांखौ मोनदों, नोंथांमोना गाव गावनि साखाथि बाखाथि एबा गामियाव रायजो जानाय रायजो राजाफोरखौ नोंथांमोना जाहाथे खोन्थानानै होयो एबा फोरमायनानै होयो। जाहाथे बै बिथांमोनाबो बेफोरबायदि हानि माखासे जेंना एबा समस्याफोरखौ बे सरकारा सुबिदा होनाय बायदि टाइमनि गेजेराव एबा समनि गेजेराव फोजोबना लानो हायो। जाहाथे बेखौ बयबो मावना लानो हायो, बे सुबिदाखौ मोननायलायथों। बेखौनो अननानै साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो जोबथानायाव मोनसे खावलायदों। जाहाथे नोंथांमोना गाव गावनि साखाथियाव थानाय रेभिनिउ सार्केल अफिसाव थांनानै खबर लाहैयो आरो खबर लानायनि गेजेरजों
माबोरै मावनांगौ, माबोरै मावनानै लानांगौ, बेफोरनि सोमोन्दै जाहाथे सोङै हयै गासैबो समस्याखौ मावनानै फोजोबनो हायो, बेखौनो नोंथांमोननिसिम आङो गुरै फोरमायनायजों लोगोसे खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों, गोजोननाय थाबाय।